राइडार्सफ्रा मा खामानि मावो मा खालामो बिथांमोना मोनसे प्रेसमिटनि गेजेरजों फोरमायदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोजोनै बरायहरग्रोनाय थाबाय। दा आंबो मिथियामोन राइडारफ्रा मा खामानि मावो मा खालामो बिथांमोनहा मानो बाइक सालायथिंबाय थायो आंबो सानोमोन बेबायदि। दा नोंथांमोनाबो सानदों जानांगौ जायफ्रा मिथियाखै बिथांमोननि खामानिखौ बिथांमोना मा मावो मा खालामो। नाथाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन आंजों लोगोसे। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बुजिनो मोनगोन मिथिनो मोनगोन। गोजोन्थों, आंनि मुङा लिअ हाजवारि, अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशननि आङो प्रेसिडेन्ट बर्तमान। ओमफ्राय आंजोंहाय नुजाफैदों बेवहाय 8था क्लाबनि हल ओभार बिटिसिनि 8था क्लाब जितु मटरसाइकेल क्लाब दङ, बिथांमोन चिफ प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर दंफैयो आरो बेवहाय मिडिया चेनेलनिफ्राय नुजाफैनो हानाय जायफोर बेयाव दंफैयो नोंथांमोनखौहाय आंनि एजेन्डाखौ बुंनायनि सिगां आङो साबायखर होबाय। दिनैनि एजेन्डाया जों राइडार्स हिसाबै जों बिटिसि ओनसोलावहाय जितु 8था क्लाब दङ, जों मा मावगासिनो दङ, मा मावबोदों जोङो 8 बोसोरनिफ्राय, बिनि सायाव एसे फोरमायनो सानदों। जोंनि बिटिसि आवहाय राइडार्सफोरा बेखौ एडभेन्सार हिसाबै माब्लानिफ्राय जागायजेननाय हमनो थाङोब्ला गोदोनिफ्राय दंब्लाबो बै समावहाय सिचुवेसनफ्रा एथ'ग्राब थिग नङामोन। दा थांनाय 6-7 बोसोरनिफ्राय जोंनि राइडार्सफोरा एक्टिभ जागासिनो दङ, राइडार्सफोरा क्लाब दागासिनो दङ। दा जोङो गुबुन गुबुन खामानि मावो, हमनानै ला जों इभेन्ट खुङो, बेजों लोगोसे जोङो आरोबाव आलदा खामानि जेरैहाय ब्लाड डनेसन खालामो, प्लान्टेसन दंफां लाइफां गायनाय बेफोर खामानिखौबो मावो। आरो बेजों लोगोसे आलदा क्लाबफोरा गावबा गाव केपासिटियावहाय, हमनानै ला दुरान्ड कापआवबो मोनसे क्लाबा हेल्प खालामदोंमोन। बेजों लोगोसे 2023 आवहाय जितु एभिक्सन जादोंमोन बेवहायबो रिलिफ सार्भिस हैदों। बिनि सिगांबो बोसोरब्रै सिगांबो जेब्ला मंगलिया होननाय जायगायाव बिजनी खाथियावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव जेब्ला दैबाना लोमदोंमोन बेयावबो रिलिफ सार्भिस हैदों। बिदिनो आरो वर्ल्ड एनवायरनमेन्टेल डे आवहाय सेपलिं डिस्ट्रिबिउसन फुलि राननायबो बिदि खामानि मावो। दा एज ए राइडार्स जोङो दासिम सिरि खामानिखौ मावफिनगासिनो दंमोन। जोंनि थाखाय बेफोर इभेन्टफोरा मोनसे रेभलिउसन, साइलेन्ट रेभलिउसन। जों राइडार्स हिसाबै जों गावबा गाव गासिबो गावबा गाव सोरबा बिजनेस मावो, सोरबा साख्रि मावो, गावबा गाव फैसा खामायनानै जोंनि जितु पेशन जायगा बेरायनाय मटर साइकेलजों जोङो आलदा जायगायाव थाङो। दा बेजों लोगोसे जों समाजनो मा होफिननो हागोन बेफोरखौ ओंथि लानानै जोङो बिदिनो माल्टिपल बिदि इभेन्ट्स बोसोराव खालामबाय थायो। आरो बड'लेण्ड राइडार्स मिट होननाय मोनसे इभेन्ट जितु जों खुंबोगासिनो दं 2020 निफ्राय, इट्स द अनलि इभेन्ट जों प्राउडलि बुंनो हायो जेखौ जोङो बोसोरबा उइदाउट गभर्नमेन्ट सापर्ट, उइदाउट फान्डिं, एक्सटार्नेल फान्डिं बेफोरखौ लायालासिनो जों गावबा गाव फैसा जमा खांलायनानै जि गामि ओनसोलाव जों टाउन सहराव खालामा बे इभेन्टखौ, गामि गोथौआवसो थांनानै जोङो इभेन्टखौ खालामहैयो, टुरिजम प्रमट खालामो। आरो बे इभेन्टआवहाय जोङो मा खालामो, रायजो राजाफोरखौ लाफानानै खालामो। रायजो राजाफोरजोंहाय जोङो गामियाव थांनानै बै जायगाखौ लानानै बिसोरनिफ्राय एनअसि लाग्रोयो, बिसोरखौ बुजायो। ओमफ्राय बे इभेन्टआव मा जायो, आलदा जायगानिफ्राय दाब जायगानिफ्राय राइडार्सफ्रा फैयो। इनफेक्ट जोङो नुनो मोनदों जे इन्टारनेसनेल राइडार्सफोर फैदों, बेयाव भुटाननिफ्राय फैदों, नेपालनिफ्राय फैदों, इण्डियानिफ्रायथ' अल अभार इण्डिया, नर्थ साउथ वेस्ट इस्ट गासै फैजोबखादों। बिसोरखौ जों मा खालामो, बिसोरखौ जों साननै बरायो। माबोरै बरायो, जोंनि कालचार जितु मोसानाय, दामनाय देनाय, जानाय लोंनाय बेफोरखौ जों बिसोरनो देखायो साननै। प्लास जोंनि जितु हारिनि जायगाखौ लानानै खाथि खालानि मानसिफोर जोङो इन्टारेक्ट खालामहोयो।
जोंनि एकोमोडेशन जोंनि हस्पिटालिटिखौ जों देखायनो नाजायो आरो मोनसे राइडार्स मिट दङ जितु जों सबसे माने पुरुना ओमफ्राय बिगेस्ट स्केलावहाय जायो बेखौ जोङो बुङो राइडार मेनिया बिनि नेक्स्टआनो दङ मोनसे इभेन्ट जितु नर्थ इस्टआव जायो जोंनि नर्थ इस्टआवहाय नर्थ इस्ट राइडार्स मिट होननाय जायो NERM बिनि 3 नाम्बारावनो जोंनि BRMआ दा सफैगासिनो दङ बुंनो थाङोब्ला बेजों लोगोसे नट अनलि BRM बड'लेण्ड राइडार्स मिट बेजों लोगोसे जोंनि आरोबाव आलदा मोननै मोनथाम क्लाबा आरो मोनसे इभेन्ट खुंबावदोंमोन दैजिं राइडार्स मिट होननाय जोंनि थाखाय आरो नै थांनाय बोसोरावनो सरि बे बोसोरावनो आरो मोनसेबाव इभेन्ट जाबावदों आसाम राइडार्स मिट होननाय जोंनि बे फिसा ओनसोलाव BTC आवहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो जे जोङो गासैखौ लानानै हिसाब खालामोब्ला 9टा इभेन्ट जों खालामनो हादों जितु हल आसामानो खालामनो हायाखै दा जोंनि थाखाय एक्चुअलि जेसेबां इभेन्ट खालामनो हानाय जोङो इसेबांनो मानसिफोरखौ लेंहरनानै जोंनि जायगा देखायनो हानाय जोंनि मानसिफोरजों जोंनि कालचारजों इन्टारेक्ट खालामनो हानाय एक्चुअलि जोंनि थाखाय बे गोजोनथाव बाथ्रा ना जोंनिफ्राय राइडार्स एक्चुअलि बुङोब्ला एक्चुअलि प्रपर डेफिनेसन जोंनि थाखाय बेनो जाहैबाय जों सेफटियावहाय जोङो फकास खालामो राइडार हिसाबै जितु डिसिप्लिनाव थानांगौ ना बाइक सालायनायल' नङा बाइक सालायनायावल' जोङो मोजां सेफटि गियार्स गाननानै थांनायल' नङा एज ए रिसपन्सिबल सिटिजेन जों गावबागाव क्लाबावहाय जोङो बेखौहाय प्रेसार होयो आरोखि जे इच एन्ड एभ्रि मेम्बार अफ आ क्लाब्स जोंनि गावबागाव क्लाबावहाय जायफोर दङ गासैखौबो जों मोनसे डिसिप्लिनावहाय नट अनलि ए राइडार हु फकास अन सेफटि बाट along with that बी ए रिसपन्सिबल सिटिजेन ना समाजावहाय जेनेबा बेरायलाय नों एनि इभेन्ट एटेन्ड खालाम मानसिफोरजों माबोरै रायज्लायनांगौ मानांगौ ना माबोरै बेबहार खालामनांगौ जों बेखौबो एक्चुअलि जोंनि क्लाबनि आन्डारावहाय जों डिसिप्लिन लाबोनो नाजायो आरोखि आरोबो जालांगासिनो दङ सोरबा जुदि गोदान बिदि इन्ट्रेस्टेडब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन जोङो दङ जों हेल्प खालामगोन सोरबा गोदान क्लाब दानोबाबो जों हेल्प खालाम